हेलौ लोगोफोर बड'जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबावबाय आसा खालामो गासैबो मोजां दं। डाइरेक्टरेट अफ हेल्थ सार्भिसाव भेकेन्सि ओंखारदों। क्लास 8 पास जानाय लोगो लोगो हौवासाफोर हिन्जावसाफोर गासैबो एप्लाइखौ खालामनो हागोन। दा जों थांसै गोबाव खालामालासिनो अफिसियेल नटिफिकेसन नायनोसै। जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दाबोनो साबस्क्राइब खालामाखैमोनबा खालामना लाबानो जाबाय। बेबादिनो आपडेटखौ मोनबाय थागोन। बेनि एप्लाइआ 7 डिसेम्बर जानाय लोगो लोगो स्टार्ट जागोन। अनलाइन जागोन एप्लाइआ आरो लास्ट डेटआ 16 डिसेम्बर। वेबसाइटखौ होनखानोसै लोगोफोर www.dhs.assam.gov.in बेवहाय खालामदों। आं लिंकखौ होबाय डिसक्रिप्सनावहाय। दा बेवहाय नेम अफ दा पस्टखौ नायोब्ला ड्राइभार आरो ग्रेड 4 दङ। ड्राइभाराव दङ 20 भेकेन्सि ओमफ्राय ग्रेड 4आव दङ 30 दङ। ग्रेड 4आव मिनिमाम क्लास 8 पास जाबानो एप्लाइखौ खालामनो हागोन होनना बुंदों। बेनिफ्राय 10 पासआव नोंथांमोनाहाय ड्राइभिं लाइसेन्स थाथारनांगोन। ड्राइभार पस्टआव स्किल फिखौ नायदो 14,000निफ्राय जागायनानै 60,500सिम जाहैगोन। ओमफ्राय ग्रेड फिआ एसे आलादा दङ, नोंथांमोना बेखौ नुखाबाय। ओमफ्राय बैसोआ जाहैबाय 18 इयार्स जानाय लोगो लोगो एप्लाइखौ खालामनो हागोन। आफ्टार 45 इयार्ससिम जुदि एसटि पिआव गोलैयोबा नोंथांमोना एसटि एइचआव गोलैयोब्ला आरो एससिआव गोलैयोब्ला अबिसिब्ला 43 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हागोन। दा बेनोसै लोगोफोर, नोंथांमोनाहाय मिथिखाबाय लास्ट डेटआ 16 डिसेम्बर आरो बेनि एप्लाइआ स्टार्ट जागोन। रिपिट खालामबाय 7 डिसेम्बराव। ओमफ्राय जोङो डकुमेन्ट भेरिफिकेसनाव नोंथांमोना लांफानांगोन। जुदि नोंथांमोना रिटेन पास जायोब्ला बेनो जाबाय गांनै फट' कपिस लांफानांगोन। बार्थ सार्टिफिकेट, क्लास 8 पास सार्टिफिकेट, कास्ट सार्टिफिकेट, पारमानेन्ट रेसिडेन्ट सार्टिफिकेट लांनांगोन। पिआरसि होनो जों। आरो बे गैयाब्ला डमिसाइल थाबाबो जागोन। नैबे जि नाम्बार इम्परटेन्ट इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेट लांफानांगोन। बेनिफ्राय ड्राइभिं लाइसेन्स नोंथांमोना लांनांगोन जुदि नोंथांमोना ड्राइभार पस्टआव एप्लाइखौ खालामोबा। थ' बेनोसै लोगोफोर, नोंथांमोना जेब्ला 7 डिसेम्बर जागोन अनलाइन एप्लाइखौ खालामदो। आं लिंकखौ होबाय डिसक्रिप्सनाव थांनानै नोंथांमोना अफिसियेल वेबसाइटआव थांनो हागोन। आरो लोगोफोर मोनसे मोजां खबर, ग्रेड 3 आरो मोनसे दंबावो पस्ट जायनोखि एप्लाइ जाखांबाय नन टेकनिकेल आरो टेकनिकेल। बेनि एग्जामा टेकनिकेलना 13आव जागोन डिसेम्बर आरो 20आव नन टेकनिकेलना जागोन लोगोफोर ग्रेड 3। बेनो जाबाय DHS FW आरो DHSनि एप्लाइ जादोंमोन। थ' नोंथांमोना रेडि जादो। एडमिट कार्ड फैगासिनो दङ। आं जेब्ला मोनगोन अफिसियेल नटिफिकेसन अब्ला नोंथांमोना आपडेटखौ होगोन।